Hello guys, nih oरै थाइबें एसे गायनो फैलायबाय हाया बारा बुरजा गैया एसेल' दङ बेयावनो गायनोसै एसे माबायदि जायो नायनोसै मोजां जायोना गाज्रि जायो माखासे नै ओरै गायबाय ओमफ्राय गायनो दंबावो ओरै एसे लाइनै दंबावो आरो ओमफ्राय पेकेटसेल' बायदों पेकेटसेयाव 300 थायो आरो 300 थांजोबनाय नङा आंना पेकेटसेया ओमफ्राय नै हारसिं मानसि बक्स लागायबाय दामनाया हारसिं मानसि बक्स दामनाय गायाबा उफाय गैया ओरै गायजोबगोन ओरै गायलांदों गायनायखौ थाइबेंआ नैनो माखासे गायबाय लाइनसे 300 थायोनो पेकेट मोनसेल' बायना लाबोदों जाखिनि थाङो बेखौ गायना नायनोसै आरोना माबायदि जायो बेनो नामाबो मामोनथाय बावलायलांबायसो बिलायबाय आरोना Bye. Guys, video बेखिनियानो लाइननै थाबावबाय लाइननैखौ गाबोन गायनोसै नै ओरै दंबावो गाबोन फुङाव गायनोसै आरो दा मोनाबायबो मोसौबो खानांगौ भिडिअआ बेखिनिसिम थेंक इउ